खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि हेंथायै खौरांगिरिफोरा गोसोम बेज गाननानै गोख्रों खुद्रिसानाय हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरिखौ खौरां बिलाव लेंहरनानै सनमान गैयै एबा लाजि फोनांहरनायनि थाखाय बे खुद्रिसानाय हाबाफारिखौ लादों डिब्रुगड़ खौरांगिरिफोर आरो शिबसागरनि खौरांगिरि आफादा। बे जाथायखौ लानानै बेफोरबादि गावनो लेंहरनानै खौरांगिरिफोरखौ लाजि फोनांहरनायखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों खौरांगिरिफ्रा। बेजों लोगोसेनो बेबादि लाजि फोनांहरनायनि थाखाय थाबैनो खौरांगिरिफोरनि सायाव निमाहा बिनो नांगौ होननानैबो दाबि खालामदों बिथांमोना। BLTनि गायसनगिरि मासिगिरि बिरसिलांगा बसुमतारिनि 28थि थैनाय सानखौ मैया बिरसिलांगा बसुमतारि मुंख्लं खाम्फा सामलाय आफादनि बानजायनायाव दतमा ओनसोलाव थानाय बंसिगावनि बिरसिलांगा फुरि मांखरसालियाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव BTRनि CM प्रमद बर'जों लोगोसे BTRनि लिडारफोर आरो BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बे हाबाफारियाव जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे BTRनि CM प्रमद बर' बिथाङा बिरसिलांगानि मुंखौ गोजोरै लाखिनायनि थांखिजों बिथांनि मुङै BTRनि गंब्रैसि बियाबाव 5 कौटि राङै मिनि स्टेडियामजों लोगोसेनो बिथांनि मांखरसालिखौ फोसाबनो दानफायाव 20,000 राङै होनो थाखाय गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोसावदों। बे BLTनि गायसनगिरि मासिगिरि बिरसिलांगा बसुमतारिनि थैनाय सानाव बिथांखौ सनमान होनानै मान बावफैनायनि थाखाय प्रमद बर'खौ साबायखर बावहरदों BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बकाखातनि फानबारियाव थानाय CRPFनि गोजाम केम्पआव थांनाय 24 जुनाव ग्रेनेड खुबैनायनि सन्देहआव सानै सुबुंखौ खानाय जादोंमोन। नाथाय बेनि गुबै दायनिगिरि अंकुर दासखौ पुलिसआ हमनो हाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला शुक्रबारनि मोनाबिलि समाव बकाखात पुलिसआ अपारेशन खालामनायाव देरगावनिफ्राय गुबै दायनिगिरि अंकुर दासखौ खानो हायो। गिबि नायबिजिरनायाव गलाघाट पुलिसआ बे जाथायाव जायगानि सिखारिजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि सुबुंफोरनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय पुलिसआ बे जाथायखौ लानानै दासिमबो नायबिजिरनाया जोबाखै आरो बे जाथायजों लोब्बा थानाय गासै 6 सुबुंफोरखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो BTCआव फिक्स पे हिसाबै साख्रि मावबोनाय सा 500 सुबुंफोरा दिनैसिमहालागै साख्रिनि दानबान्थाखौ मोननो हायाखै। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बे फिक्स पे हिसाबै साख्रि मावबोनाय सुबुंफोरखौ सोरखारा गावनि डिउटिखौ मावनो होनानै बेथन होआबालासिनो बाहायगासिनो दङ। बेजों लोगोसेनो बावैसो सान सिगाङाव एम रनजित बसुमतारिया बे फिक्स पे हिसाबै होनाय साख्रिखौ लानानै टार्मिनेट खालामनो नागिरदों होननानै फोसावदों। नाथाय मानि जाहोनाव जोंखौ टार्मिनेट खालामनो नागिरदों आरो बेबादि टार्मिनेट खालामनोब्ला थांनाय 4 बोसोर खावसे दानसे मानो डिउटि खालामखो होननानै गोख्रों सोंखारिदों। बेनि सायाव BTR सोरखारजोंबो गोबां सावरायनाय जाबाय नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जेबो खौरां गैया। बेखायनो BTR सोरखारा जाहाथे बिथांमोननि साख्रिखौ टार्मिनेट खालामाबालानो रेगुलार खालामनायजों लोगोसे बेथनखौबो होनो थाखाय खावलायदों। नाथाय बेफोरबादि जेबो फिथाइ महरै मोनफिनाब्ला गोख्रों खुद्रिसानाय हाबाफारि लानाय जागोन होननानै बिथांमोना खौरां बिलाइनि गेजेरजों फोरमायदों। फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि बिथोनगिरि फोरोंगिरिफोरनि थाखाय गेदेर बिथोन फोसावदों। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि बिथोन बादियै फोरोंगिरिफोरा फुंनि 9 रिंगायाव फरायसालियाव नुजाथिनो हानांगोन। फोरोंगिरिफोरा फरायसालियाव नुजाथिनाय आरो फरायसाफोरनि हगारनाय समाव फैफिननाय समखौ शिक्षा सेतु एपआव रोखायै आबुं एबा रेकर्ड थानो नांगोन। साफ्रोम फरायसाया फरायसालियाव नुजाथिनायनि थाखाय थाखो खथानि फोरोंगिरिनिसिम बिबान थागोन। गाहाय फोरोंगिरिया सानफ्रोमबो भेरिफाइ खालामगोन फरायसाफोरनि नुजाथिनाय डाटाखौ। बेजों लोगोसेनो दानिफ्राय गासैबो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफ्रा गोजौ फरायसालिनि थाखोआव फोरोंनांगोन। गाहाय फोरोंगिरिया बेफोरखौ गासैखौबो नोजोर लाखिनो नांगोन। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामआ बे खौरांखौ फोसावदों। कलकातानि गंसे ल' फरायसालिमा सिङाव सासे हिनजावसा फरायसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। बे खौराङा सोराङाव फैनाय लोगो लोगोनो दायनिगिरि 3 सुबुंखौ हमनो हाबाय। बे दायनिगिरिफोरखौ मनजित मिश्रा 31 बोसोर बैसोनि, सैयद आहमेद 19 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ तमित मुकापातिया 20 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिबावब्ला बे 3 दुथां सुबुंफोरा बे फरायसालिमानिनो बारग' फरायसाफोरमोन। बे जाथायाव सासे फरायसाया फरायसुलिखौ गाज्रि गाग्लोबदोंमोन आरो सानैया हेफाजाब होदोंमोन। बे गाग्लोबनाय मनजित मिश्राखौ कंग्रेस दोलोजों आखाइ दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव बोलि जानांनाय हिनजावसानि नखरा थानायाव केस थिसननायनि उनावनो नायबिजिरनायनि गेजेरजों पश्चिम बंग पुलिसआ दायनिगिरि 3खौ हमनो हायो। फैगौ BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 2 नं गुमा बियाबाव गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे BTRनि मावफुं सोद्रोमा सजल कुमार सिंहनि दैदेननायाव
बिजेपि दोलोआ गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। बेबादिनो मैयानि सानावबो गुमा बियाबनि सिङाव थानाय कुमगुरि गामियाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव बे जयनिं हाबाफारियाव गासै सा 200निबो गोबांसिन माइनरिटि हारिनि रायजो राजाफ्रा बिजेपि दोलोआव जयनिं जाफैदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।